आंहा गोरबो गैया नामा? आंहाबो गोरबो दं। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? गिबियावनो आरनाय बर' क्लाबनि गाहाय आफादगिरि आं अरुप बसुमतारी जानानै गासैसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोङो नैबे दारगुसि दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै फैगौ 21 अक्ट'बरनिफ्राय 24 अक्ट'बरसिम जों सानब्रैनि हाबाफारि लानानै बर' सिनेमा जों दिन्थिफुंनो आखायाव लादों। जोङो गिबि सान हिसाबै 21 खालार खालि अख्रां गंसे सावथुनखौ जों दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आरो नैथियाव लादों जोङो 22 अक्ट'बर खालि मोसा फिल्म। बे मोसा फिल्मजोंनो लोब्बा लाखिनानै जोङो स्पेसियेल प्रिमियाम शो जोंबो लाखिनाय जादों। बे प्रिमियाम शोआव जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंगुर मानाव गेदेर रिंसार बसुमतारी एक्टर बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। लोगोसे प्रियंका लाहारी एक्ट्रिस बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। बे प्रिमियाम शोखौ जोङो मोनाबिलिनि 6 रिंगायाव जागायजेनगोन आरो बेयाव जोङो बेखावगिरि हिसाबै गाहाय आलासि जोङो हांख्रायनानै लाबोदों तामुलपुर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर बानेस्वर नार्जारी सार बिथांखौ, लोगोसे बिथांजोंनो फुजिजाथाव आलासिफोरबो फैफागोन। आरो जोङो बिनि नेक्स्ट 23 अक्ट'बर खालि जोङो एखे रोखोमैनो बोसोन फिल्म जोङो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों आरो जोङो लास्ट 24 खालार खालि जों बर' सावथुनखौ जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। आं नैबे समाव बिसोरखौनो खावलायदों जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनायाव बै दिन्थिफुंनाय सानफोराव जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि हाबाफारियाव जाफुंसार जानायाव मदद होयो, बेखौनो आङो नैबे आरनाय बर' क्लाबनि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। नैबे समाव गोजोननायबो थाबाय, मानो होनोब्ला जोङो बे सानब्रैनि हाबाफारि लानानै दिन्थिफुंनाय हाबाफारियाव जोंबो बे बर' सावथुनखौ गोबां खरसा खालामनानै दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरनि लैहोर फैनायखौ हांख्रायनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ जोङो सुजुग सुबिदानि थाखाय जोङो सेथि दिन्थिनायजों लोब्बा लाखिनानै जोङो टिकेटनि बेसेनखौ गोबां खालामनाय जायाखै। मोनफ्रोमबो थाखोआवनो एबा मोनसेल' थाखोआव खालामनाय जादों। गासैबो जों 100 रां खालामनाय जादों। नाथाय जोंहा स्पेसियेल प्रिमियाम शो लाखालि जितु जोंहा आर्टिस्ट हांख्रायदों आरो जोंहा बे खालि कालचार शो थागोन हिसाबै जों इनि बेसेनखौ एसे बारायना लादों। जों मोनफ्रोमबो थाखोआवनो 130 राङै टिकेटनि बेसेनखौ खालामनाय जादों। बेफोरखौ जेबो सानाब्लानो जाहाथे रायजो राजाफोरा बिथांमोनजों लोगोसे जोंनिया आरनाय बर' क्लाबखौ लोगोसे आरो बर' सावथुन मुलुगखौ बुहुमाव जौगासार होनायाव बिथांमोनखौ मदद होनायजों लोगोसे जोंखौबो मदद होफायो होननानै जोङो गुरै खावलायनाय थाबाय।